मोन्दांथि होनो सानदों असाना सानफ्लांगारो नोंखौ मोनाब्ला दैया बारजुमो फैगासिनो दङ आरो बे भिडिअनि टाइटेलानो जादों फागला जावलिया जों बे नुवाखैबा नायनो हागोन बिथांमोना बे एलबामखौ रिलिज खालामबाय नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै आरो बिथांमोननि चेनेलाव गोदानै फैदोंबा लाइक साबस्क्राइब आरो बे भिडिअखौ लिंकखौ डिसक्रिपसन बक्सआव होनानै नोंथांमोना प्रडाक्सन प्रेजेन्ट इउटुब चेनेलाव थांनानै नायनो हागोन बिथांमोननि इउटुब चेनेलाव